माबे आं मा होनदों खोनायाखै नामा आं गाबजाबो खोनायाखै दानो ओंखाम जायो दहाय फुङावसो जादों आंहा उखैयाखै आं नोंखौ ओंखाम जानो थिनदों नामा बाजार थांनानै फै हे सुखिया हिनजाव लाबाय बेबो बाजाराव मा बेदर लाना फैदों आदा खि दै दोस्लायहैखांबाय होनदोंलै मोसौखौबो बोरमाखौबो दाहाय बैयाव लायबानो जाबाय नोङो आयै बे थिखौ होनदों बे थिखौ बेखौनो दासो खिथाबाय नोङो मोजांबो रायलाया आंखौ खोनासो नंखोना माखो नोंलाय बावला नों जाम्बा आंजों गारजासिगोन जै सोरबा मानसि मोजां मोनबाय आं बब्लर